दिनै CK सांग्रां आइजो गौथुमनि बानजायनायाव CK हालामाव मोनसे सांग्रांथियारि हानजा सुनाय हाबाफारि लानाय जादों। बे सांग्रांथियारि हानजा सुनाय हाबाफारि आथिखाल थासारियाव सोलिनाय समाज बेरेखा हाबानि सायाव लानाय जादों होनना फोरमायदों। जेरै फुजा मेलायाव जौ जुवा ड्राग्स फेग्रा मुवा फाननाय आरो जानायखौ बन्द खालामनांगौ। फुजा मेलायाव ड्राग्स फाननाय जौ जुवा लोंनाय बेखौ बन्द खालामनांगौ सांग्रांथि हानजा सुनाय। इसोर सिबिनायनि मुङाव मेला फाथिनायखौ बन्द खालामनांगौ। इसोर सिबिनायनि मुङाव मेला फाथिनाय बन्द खालामनांगौ सांग्रांथि हानजा सुनाय हाबाफारि लानांगौ। फुजा मेलायाव जौ जुवा ड्राग्स फेग्रा मुवा फाननाय आरो जानायखौ बन्द खालामनांगौ। फुजा मेलायाव गोबां लाइमोनफोरानो जौ ड्राग्स बेफोरबायदि इउज खालामो बा जायो बेखौ बन्द खालामनांगौ हाबाफारि लानांगौ। बाहेरानिफ्राय ड्राग्स फानफैग्राखौ गामिनि आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा साफ्रोमबो नोजोर होनांगौ। नंगौ बाहेरानिफ्राय ड्राग्स फानफैग्राफोरखौ ओनसोलनि बा रायजो राजाफ्रा गोख्रोङै नोजोर होनांगौ। बेनि सांग्रांथियारि हानजा सुनाय हाबाफारिया जादों। फालांगि खालामनायखौ बन्द खालामनांगौ। नंगौ आथिखालाव देहा फालांगि खालामनाय गोबां नुनो मोनदों। बेखौ बन्द खालामनांगौ सांग्रांथि हानजा सुनाय हाबाफारि लादों। गावनि गथ' गथाय गारनानै आरो फिसाय गारनानै गुबुनजों खारनायखौ होबथानाय आरो बायदि बायदि। नंगौ आथिखालनि गोबां हाबा जाखानाय आइजो बा हौवाफोरा गावनि गथ' गथायखौ गारनानै गुबुनजों खारनाय बेफोरखौ सांग्रांथियारि हानजा सुनाय हाबाफारि लादों। बे हानजा सुनायखौ बेखेवनानै फैयो कख्लाबारि BCDCनिनो मासिरि बिथां रुपटन बसुमतारिया। नंगौ बे हानजा सुनायखौ बेखेवनानै फैयो बिथां रुपटन बसुमतारिया। बे हानजा सुनाय हाबाफारियाव बाहागो लायो CK हालामाव थानाय गुबुन गुबुन आफाद, गुबुन गुबुन आइजो गौथुम आरो गुबुन गुबुन जायगानि सेल्फ हेल्प बिमा माहारिफोरा बाहागो लायो। बेफोरखौ साबायखर बावदों आङो जोंनि CK सांग्रां आइजो गौथुमनिफ्राय बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड खौरां रादाब फोसावगिरि नोंथांमोननिसिम आं नैबे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो बुंनो लुबैयो गुबुन गुबुन ओनसोलफोराव सोलिबाय थानाय जेरैहाय समाज बेरेखा हाबाफारिफोरा गुबुन गुबुन ओनसोलफ्राव सोलिबाय थानाय बायदिनो जोंनि बे CK हालामावबो गोबां जोंनि समाज बेरेखा खामानिफोरा सोलिलांगासिनो दङ। जेरैहाय फुजा मेलाफोरखौ गोबाव सम होनाय, जौ जुवा होनानै जोङो फुजा मेलाफोरखौ बांद्राय गोबाव खालामो। गोबाव खालामनायनि जाहोनाव जोंनि ओनसोलाव थानाय माखासे थासारिफ्रा गुबुंले जायो। लोगोसे जोंनि उन्दै उन्दै फरायसा गथ'फोरा ड्राग्स जानानै गान्जा जानानै शिव मन्दिरफोराव गान्जा जानानै ड्राग्स लानानै जोंनि समाजफोरखौ जोंनि गुबुंले खालामदों। जाहोनाव जोंनि सोलोंथाइ लानायफोरा मोनसे हेंथा सफैदों। समाज जौगानायाव जोंहा हेंथा सफैदों। जोंनि साफ्रोमबो बिमा बिफायानो फिसाफोरखौ लानानै जोङो जिंगा सियाबासिनो जोङो थानो हायाखै। जोङो सानफ्रोमबो लांखारनाय सानफ्रोमबो जिनाहारि खालामनाय जाथायफोरखौ जोङो सानफ्रोमबो जोङो बेबादि जाफ्लेबाय थानाय थासारिफोरखौ जोङो नोजोर होदों। आरो जोंनि गेजेराव आरो मोनसे गोदानै मोनसे जोनोम जाबावदों। बे जोनोम जानाय गाज्रि मोनसे खामानियानो जाबाय उन्दै उन्दै फरायफुनाय गथ' उन्दै उन्दै हिन्जावसाफोरा जोंनि मोनसे देहा फालांगि खालामनानै दिनैहाय जोंनि मोनसे समाजनि थासारिफोरखौ गुबुंले खालामदों। दा समाजा गुबुंले जायोबा जोंनि थासारिया गुबुंले जायोबा जों मालाबाबो मोजांखौ जोङो साननो हाया। आरो बेबायदि गाज्रि थासारियाव मालाबाबो मोजां खामानिया जानानै फैया आरो मालाबाबो जोंनि समाजा जौगाखांनो हाया। दा बेखायनो बे जौगाखांनायखौ जोङो जोंनि ओनसोलनि गोजोनखौ आरो जौगाखांनायखौ जों नोजोर होनानै जोंनि बे CK सांग्रां आइजो गौथुमा दिनैनि बे रेलिखौ जोङो लानाय जादों। बेखिनिखौनो जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्को एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि
रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दान अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।